लोगोफोर गुड मर्निं दिनैनि ब्लगखौ जागायनोसै आङो नैया माइ लामनो लादो सान्दुं गोसा दा आङो खारै मैगं खनसायनो थांनि बारियाव नैबे लाव बिजौ इनि उनाव मा होदो मिन्थिगौ नैबे जारि बिलाइ नैबे आरो बरमोन्दा इनि उनाव नैबे मेस्था गोखा आं खिथिनि सायखांबायमोन माने इनि उनाव नैबेबो बरमोन्दा नैखौ भिन्दि थाइसे होगोन पिस्ला जानो बिनि उनाव नैबे सजना बिलाइ इनि उनाव दोङो खुथ्रा फाथो मेस्था गोखा जारि बिलाइ नैबे खुथ्रा नैया इबे बरमोन्दा दाइखौ दा मोजाङै सुनानै हानानै लानोसै आं दा फान्थाव फिसा इयो गोलाव गोलावनो आसि फान्थाव होनो सानो आसि फान्थाव बेखौ आङो ओरै हानानै फ्राय खालामनोसै लोगोफोर दिनै आं संनो लादों खारै मैगं बेखौनो आङो नोंथांमोननो खिथिनो लादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नुलांबाय थागोन खारै मैगं संगोन फान्थाव फ्राय एवगोन आरो मा संनाय जायो नायनोसै नायलांबाय थादो सान्दुं गोसा बुहुद नै बिफुङा बातालगावनो थांबायदों मोनायावनो थांनो खिथि बातालखौ गावनो आंनो मासे लाबोदो जमा जागोन हालिबा आंनोबो दे माइ हानदै नै आनैया हाय जिपे मेजानि मामि देन्जार खालामनो होखादों जों बारबो गैयाना दिनै खानाया रानला खारै मैगं नाहोगोन नामा नाहोगोन मानसि थाजोबो जानिया मानसिफोरा इनै गरमाव सला गाननो हाया नोंसोरो दा आङो फान्थावखौ फ्राय खालामनानै लाग्रोनोसै मानो होनबा सान्दुंआबो गोसा थाब संग्रोनानै लायाबा गरमाव थानो हाया जादों सानैसो इमान गरम जादों सान्दुंआ रें-रेंनो नैथिं माइ दिहुननो लादो आइदो आनैदो जोंहानि बाख्रि बियो माइखौ बिसोरो आंनि थाखाय लामदो माने आं माइरंखौ लांगोन लामनानै सौनानै बेनिखायनो आंबो एसे हेल्प खालामदो मा माइ बियो बाहादुर ओमफ्राय आइया आंखौ गासैखौबो हानजोबनो होदोंमोन खिन्थु आङो भाजाबो एवबाय थादो आरो बायोबो सान्दुं गोसायाव बेनिखायनो आं आनैखौ माबानो होदो बिनि उनाव आं बाहाना खालामनानै नैया आइया थास' रुदोंमोन अमानो बे थास'खौनो आङो सोखना फैदो माइ हाननो बानानै बे थास'खौ आङो सोनानै माने दसे दोननानै आरो मैगं संगोन आङो नै इथिं आं लादो खारै मैगं संनोसै आङो दाना बेखौ आङो लरायाव होग्रोनानै लाबाय बिनि उनाव होगोन खारै संख्रै न'निनो फस्लानि खारैमोन बियो बिनि उनाव खारै संख्रै होनानै आङो खोबाबनानै होनोसै नैया आंनिया खारैया रहायनाया रबबाय बिनि उनाव आं होगोन दैखौ आं फार्स्टआवनो बुरजा होगोन बिनि उनाव गोबाव गोदौ होनानै फोरानगोन बिनि उनाव आं दा बेखौ खोबना होनोसै
मैगङा गोदौबाय दा आं इयाव होगोन सामब्राम फालौ आरो जाब्रां देनाय खारै मैगं होयोबा बुहुत टेस्टि जायो माने मोदोमसोयो बिनि उनाव सामब्रामबो बाय होनांगौ सामब्राम गुफुर होमबाना आरो बांसिन टेस्टि जायो दा नैया मोनबाय जोंहा बेलेग गैया फालौ आसार लादो फालौ खेबजांनि आसार इनि उनाव खारै मैगं आरो फान्थाव फ्राय दा आं जानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै हो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय आरोबाव लोगो मोनगोन आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बाय